बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। मिरु बर' थुनलाइ आफादा 18 मे बर' बिजों सानखौ मोनफ्रोमबो जिल्ला आरो गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख', गंफ्रोमबो बर' बिजों फरायसालि आरो मिक्स मिडियाम फरायसालिफोरजों लोगोसेनो बर' बिफान थानाय फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालियाव खुंनो थाखाय बिथोनलाइ हरदों। आसामाव जोब अखा हानायजों गुबुन गुबुन जिल्लायाव दैबाना जानायजों लोगोसे हा गिसिखानाय नुनो मोन्दों। दिमा हासावनि हाफ्लं ओनसोलाव हा गिसिखानायजों सासे आइजोजों लोगोसे गुबुन सानै सुबुंनि जिउ गोमायो। आसामाव गोब्राब अखा हानायजों काछार, धेमाजि, हजाइ, वेस्ट कार्बि आंलं, नगाव आरो कामरुप मेट्र' जिल्लाफोराव दैबाना जानाय नुनो मोन्दों। बे मोनद' जिल्लाफोरनि गासै मोन 94 गामिफोराव दैबानाया गोहोम खोख्लैयो। बुंथिनो गोनांदि दिमा हासाव जिल्लानि मोन 12 गामिफोराव हा गिसिखायो। बे हा गिसिखानाय जों गासै गं 80 नखरफोरा सिलिंखार जायो। बर'आनो बर'खौ थगायदों। नंखाय जुलिनि रादाय होनानै गंसे गोरिब नखरनिफ्राय रां आरो बाइक लांखारदों दैथुन बसुमतारी मुंनि सासे सेंग्राया। गंसे गोरिब नखरा मावरिया होनना साननानै दैथुन बसुमतारीखौ बजबना लादोंमोन। बे जाथाया जादों उदालगुरि जिल्लानि भारत भुटान सिमना खाथियाव थानाय 2 नं खुन्दिरबिल गामिनि रुंसारि धुनिराम गयारी आरो सुसिला गयारीनि फिसाजो अनिमा गयारीखौ मोजां मोनफानायजों नंखाय जुलिनि रादाय होनानै हाबानि मुङाव हा फाननाय 1,10,000 रां आरो मोसौ फाननाय 35,000 रां आरो बोरमा फाननाय 5,000 रां आरो गंसे बाइक लानानै खारो दैथुन बसुमतारीया। अनिमा गयारीया फोरमायनाय बादिब्ला दैथुन बसुमतारीया गिबियाव गावखौ मावरिया होननानै खोन्थाना लानानै गावखौ नखरनि सुबुंफोरा होखारहरदों होनना गावखौ सिनायना लादोंमोन आरो डकुमेन्टसफोरखौ नखरनि सुबुंफोरा सावना होदों होनना थगायो। थगायजानाय अनिमा गयारीया गावनि रांखौ नांफिनगौ नङाब्ला पुलिस केस होगोन होनना फोरमायो। क्रिकेट खेला अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। अस्ट्रेलियानि बारग' मुंदांखा क्रिकेट गेलेगिरि अलराउन्डार एन्ड्रु साइमन्सआ थांनाय हराव कार जाब्रबथायाव रुंसारि जायो। बे गिख्रंथाव जाब्रबथाया कुइन्सलेन्ड रायजोनि टाउन्सभिलेआव जादोंमोन। बुंथिनो गोनांदि 46 बोसोरनि क्रिकेट गेलेगिरि एन्ड्रु साइमन्सआ अस्ट्रेलियानि जानानै मोन 20 टेस्ट, मोन 198 ODI आरो मोन 14 T20 गेलेदोंमोन। बिनि अनगायैबो अस्ट्रेलियानि मोननै वर्ल्ड काप चेम्पियन जानो हानाय बादायनायावबो गेलेदोंमन। सोलायनायनि स्ल'गेनजों बिटिसिनि खुंथाय गोहोआव फैनाय UPPL, BJP आरो GSP मित्र जोत्तोलोनि जथाय सरकारनि गाहाय थामहिनबा बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बियाबनिफ्राय ABMSुनि गाहाय नेहाथारि टाइसन हुसेननि बेरफुसार बिबुंथि। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सुवाकुसि दालाय कमिटि ABMSुनि खुंगा 4थि बोसोरसालिया जथुमानि गेवलां मेलाव बाहागो लानानै ABMSुनि गाहाय नेहाथारि टाइसन हुसेना बुङोदि प्रमद बर' दैदेननाय सरकारा बिटिसि ओनसोलाव जेबो मावफुंनो हायाखै। गिदिर मेल मिथिं खुंना ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा जेबो मुलाम्फा मोनाखै होनना रोखा बुंथियो आरो आथिखालाव बिटिसि ओनसोलाव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थाबैनो थिसनलाय होनांगौ होनना दाबि दैखाङो। समाज सिबियारि जिसुया समफ्रामारिनि बाखनायथाव हाबाफारि। लाइमोन फालांगिरि जिसुया समफ्रामारिया रुफाथि बसुमतारीखौ थैनायनिफ्राय रैखा खालामदों। चिरां जिल्लानि बामुनगाव PCDCनि सिङाव थानाय दांसिबारि गामिनि रुफाथि बसुमतारीया किडनि जेंना आरो आथिं बुना 4 दान बिसनायाव गोग्लैसोना दंमोन। रुफाथि बसुमतारीखौ चिरांनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सरकारि देहा फाहामसालियाव थिसनदोंमोनब्लाबो मोजां जायैयाव बेंटलनि थुक्राझार देहा फाहामसालियावबो फाहामथाय होदोंमोन। नाथाय बेयावबो रुफाथि बसुमतारीया मोजां जायाखै। रांखान्थिनि जेंनायाव मोजां फाहामसालियाव नायजानो हायैनि थाखाय गावखौ थैनायनि लामायावसो सानना लाबायमोन रुफाथि बसुमतारीया। बिनि उनाव चिरां जिल्लानि जाखांफुनाय लाइमोन फालांगिरि जिसुया समफ्रामारिया थांनाय माखासे सान सिगां बार आरो सारन्थाइजों न' खहा जानायफोरनो ट्रिपाल रानना होदोंमोन। बे ट्रिपाल राननाय समावनो रुफाथि बसुमतारीनि गोब्राब लोमजानायखौ नुनानै जिसुया समफ्रामारिया गावनि पकेटनिफ्राय 1 लाखनिबो बारा हरना सिलिगुरियाव थानाय इक'स्केन मिट्रास क्लिनिक एन्ड नार्सिं हम देहा फाहामसालियाव लांहोना फाहामथाय लाहैहोयो। बिनि उनाव रुफाथिनि बेरामा हामना फैयो आरो रुफाथिया थैनायनिफ्राय बारग'यो। रुफाथि बसुमतारीया गावनि थैनायनि लामानिफ्राय जिउखौ रैखाथि होनायनि थाखाय जिसुया समफ्रामारिखौ कोटि साबायखर बावो आरो इयुननि समाव बिथांनि सुबुं माहारिखौ अननाया गोजों हाथरखि जाना थाथों होनना अबंलावरिनाव आरज गाबो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।